खुलुमबाय एसएम निउसनि रादाबखौ फरायदों आं रैसुमै बर'आ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान 30 मार्चखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया भारतनाङैनो लकडाउन फोसावनायखौ मान होनानै गुबुन गुबुन जिल्ला मावखुलि दखरा आफादफोराव फरायसा सानखौ थेलेबलेबै खुंफुंनायजों लोगोसे क'क्राझार सोहोराव थानाय मिरु एबसुनि मावख' बड'फा हाउसआव मिरु एबसुनि दैदेनगिरिफोरा फरायसा सानखौ मंगलबारनि फुंबिलियाव फालियो। हाबाफारि बायदियै आरज मेथाइ रोजाबनाय, आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावनाय हाबाफारिबो मावफुङो। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। फरायसा सान महरै फालिबोबाय थादों। सिगां बोसोराव जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ जोनोम सानखौ खुंबोबाय थादोंमोन, नाथाय देग्लाय कर'ना भाइरासआ मुलुगनाङै साग्लोबसारनायनि थाखाय जोङो गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदि जोङो देग्लाय फालिनो थाखाय जोङो सानाखै। खालिबोल' जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां आसामाव बा आसामनि बाहेरायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि दं बेयाव आफादनि फिरफिलाखौ दिखांनाय लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारि मोननैखौल' जों लाखिदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै भारत नाङैनो लकडाउन जि फोसावनाय सरकारनि जे नियम बे नियमखौबो जोङो फालिनांगोन। मानोना जेरैबायदि कर'ना भाइरासआ दिनै भारतआवबो साग्लोबसारदों बेखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो बे रोखोमै फोसावदों। दिनैनि बे सानाव गासै फरायसाफोरनो जों गाहाम हामलायथि बावहरनायजों लोगोसे खावलायनो सानदों बे लकडाउननि समाव गावबागाव न'आवनो थानानै जेन' फरायसाफ्रा स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि जायफोर फरायसाफोर दङ बिथांमोना गावबागाव फरा बिजाबखौ फरायनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिजाबफोर फरायनानैनो बे समखौ जेन' बारहोयो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों खावलायदों। लोगोसे बे साना जिहेतु बड'फानि जोनोम सान, बिनिखायनो बे सानाव गासैबो फरायसा गासैबो बर'नि साननो गोरों बर' माहारिखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजाफोरनिसिम जोंनि खावलायनाय बड'फानि जे सिमां बर' हारिखौ गेरेमसा खालामनो बे सिमांखौ जेन' जों मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो बयबो साखाफारा जायो। मोनसे माहारियारि आफाद, बे माहारियारि आफादखौ बयबो फोथांनानै लाखिनो थाखाय जेन' साफ्रोमबो बर'नि बुद्धिजिबि साननो गोरों मेलेमजिबिफोर फरायसाफोर जेन' आवगायबोयो। मानोना बे आफादा बयनिबो मोनसे आफाद, बिनिखायनो जोङो खावलायगोन दिनैनि बे सानाव बड'फानि जोनोम सानखौ गोसोखांनानै गासैबो जेन' बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जेन' नाजायो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बड'फानि जे जोनोम सान बे जोनोम सानाव जों बयखौबो जोङो दिनै खनसेबाव खावलायहरो।